Hello guys, good morning. आंहा बाथौआव थांनो फैबाय आरोना थांगासिनो टाइमा ओरैबायदि टाइम जाबाय दिनै लेट जाथारदों आरोना आंहा नै आंना सना दं बेयावहा सना थाखा दं बेयावहा जोंनि थाखा दं आरोना मायनावफोरनि हारसिंसो आरोना लोगोफ्रा थांजोब्बाय आंना हारसिंसो आरोना दायो मानसि फैबा भिडिअखौ दोनथ'लायो आरोना आंना ओरैबायदि लाजियो माने बोथोरा मोजांथार बहा थांनाय आफायालाय टाउनाव नै जोंना मन्दिराव थांनो र' औ टाइमा नै गोबाव जाथारबाय आंना ओरैबायदि हाग्रा आरोना जोंना नै जेरैथिंबो हाग्रा जायगायानो मैदेर जागा नालाय ओरैबायदिखा ओरैबायदि ओंखाम उखैदों आरोना दै लाबाय दै बथलसे लाबाय आरोना केक मोनसे लाबाय आं बेखौनो जानोसै आरो हाला उदैया बाथौआबो जोंना मन्दिरा ओरैबायदि खना बिथोराव आरोना बिथोर माने स्कुल जानो जायोना गिदिंलायना थांनांगौ जोंना खानायाबो गबाय आंना नै लोगोफोर आखायानो खालि गैला आरोना आंना नै भिडिअ खालामनायजों गरमथार बोथोरा हबदों जों गामिनि बाथौ मन्दिरखौ देखायगासिनो आरोना लोगोफोर आं मोनहैनोसै र' बाथौ मन्दिराव रावबोआनो गैया आरोना जोंना मोनफैबाय गाइस नै मानसियानो गैया आरोना मानसियानो जाया जोंना मालायफ्रा खामानि थांजोबोना बियो आरोना जोंना बाथौ थानसालियानो गाइस फै गरम दिसि फैबाय जोंहा ओइ मानो रावबो फैयाखै दाबोलाय हामदांब्रा प्रमदालाय सोर लोमजादों बिमाय ए मानसियानो गैया नै सखाना हरैनि जि गोदोर नुखादों बेखौ नायदो सखाखौ जि गोदोर नुदों होनदों आं नै होनदों भिडिअ खालामदों आङो बाय बाय लोगोफोर दोननोसै आरोना आं बाय बाय